जोंहा दा जलफि आसार बानायनो नागिरदों जलफि आसार बेखौ लिरगासिनो आङो बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आं लिरनायखौ माबायदि लिरदों नायबाय थादो नोंथांमोना जों होनायखौ माबायदि हायो बेखौ ओरै लांबाय बेखौबो ओरै लांबाय बेखौबो ओरै लांबाय बेखौबो ओरै हाबाय माबायदि जाखो दा आदा आबौमोन हाखांबाय दै गुदुङाव दा सोमनोसै नै जोंहा जलफिखौ दै गुदुङाव होनोसै दै गुदुङाव बेरसोदों होसनखांबाय खोबनानै दोनो ना माथो दा गोबाव दोनो दसे खोबनानै दोनथ'नोसै थाथ'थोंसै 5 मिनिटसोनि उनाव 5 मिनिटसो दोनसै दा नै 5 मिनिटनि उनाव माबायदि जाखो लखबबाय बै थौनिफ्राय नैबाव लखबबाय बेनिफ्राय बाव लखबबाय फोरानसै ना माबा नोंथां एसे नैबे मोजांथार आया बे मोजां नङा नैबेसो मोजां गोरायैनो दंबावो एसे हा दायो एवबा मोनगोन दा होनायसो मोदोमबाय खलायबोबाय ए मजा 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 गोदै मोनलायो गोदै गोदै मोनदों खाबाय आं बर'खानोसै बरिया मजा दहायनि बे रुनाया दै गुदुङाव सोमनाया बेनि एसे आग्लायनायखौ बाथोन सिफ्लेनानै जाबाय नै टेस्टि टेस्टि टेस्टिथ' नङा र' गोखैसो मादैबो जादों दादाबो जादों जानोबा लुगैगोनबो सोरबा नै डेन्जार गोखै एक्सपार्ट गोखैनि एक्सपार्टसो दहायनि एसे आग्लायनायखौ बारनानै फैफाबाय नै दा लगायसै लाजोब्बाय जिरा संख्रि हालदै लगायसै दे लगायदो होबाय संख्रि होबाय आं होजोब्बाय मादै संख्रिया ज' नांखायो ओमफ्राय बै सोमाव जाबाय
हालदै होबावबाय बयमखौ फुगारगासिनो दा नै जलफिखौ होसनबाय बयमाव होसनजोबनोसै जानायनि भिडिअखौ आलदा बानायसै आलदा संख्लबाय थाव होबाय बरिया ताजा थावखौ आवथिग्रोनाय जाबायना दादा आवथिनो हेलौ लोगोफोर नै जोंना दिनै आसारा जाबाय दा एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन जानायनि भिडिअखौ उनाव देखायसिगोन नोंथांमोननि सिगाङाव बाय बाय आसार बानायग्राया फाइनालि साथामानो जोङो साथाम बाय बाय